Hello, Monalisa. Hello. Oh, Cyclone. आं नैबे टाउननि गार्डेनावनो दङ। नों फैनो हागोन ने? दा आं थांनो हाथ'नाय नङादां। आहा नोंजों मोनसे गोनां खोथा दंमोन। नाथाय नोङो मा गोनां खोथा फनावनो खिन्थाहरना। मनालिसा, नों आंनि साननायाव आंजों मदद होफानो हागोन ने? आं मोनबा नोंखौ आंनि जिउनि अरायनि लोगो खालामनो सानदोंमोन। ना नों हेल' हेल'। नोंनि बुंनाया जुदि थारब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। थारैनो थार ना मनालिसा? नों आंनि साननायाव मदद दंफायोना? रियेलि थारमार ना? I love you very much, Mona Lisa. Really. I love you very much. I love you too, Cyclone. I love you too. Yeah! नोंसोर मोनसे गोनां खामानि मावनांगौ दं। मा खामानि बस? बे क'क्राझार टाउनाव जेसेबांखि गिदिर गिदिर कन्ट्राक्टर दं आरो गिदिर गिदिर हटेलाव लाइजाम गांफा गांफा होनानै सिगिनानै रां बिनाय मोनथिबायथ'? जागोन बस। आरो मोनसे खोथा, बे जोंनि निजोम जायगाखौ नोंसोर रावनोबो खिन्थानो मोननाय नङा आरो नोंसोर रावबो पुलिसजों हमजानो मोननाय नङा, मिथिबाय? अके बस। Hey, मैनेजर, डनेशन नांगौ जोंनो, डनेशन। डनेशन? गोबां आफादफ्रा बेबायदि डनेशन खाङोलै। मालिकआ हरनो बालायलायो। बिसोरनोसो खामायनानै होनाय बायदि जायो। जों बेफोरखौ जेबो मिथिया। बे लाइजाम बायदि जोंखौ रेसपन्स होआबा साननैसोनि उनाव जों फैफिनगोन, नङाब्ला बिब्दिनोसै, बोथोरानो बे जायगायाव बिब्दिनोसै। मैनेजर, जोंनो डनेशन नांगौ। ओइ, डनेशन ना एक्सटर्शन जों जेबो मिथिया, खिन्थु थाखाया जोंनो नांथारगौ। दे आं मालिकजों रायलायगोन। ओइ, पजिटिभ जानांगौलै, नङाब्ला नायनि बारा बोरै बारो। सोरखौबा नांगौमोन? आदाया न'आव दङना गैया बाजै? दं। नोंसोर सोरजों जाखो? मानोबा नांगौ? नैबे आदानि लाइजाम।
जों थांसैबो बोरो मालाय जाम बियो मानि लाइजाम हनै रत्नाकर गुन्दानि 50,000 रां हरनांगौनो आं बेनो रां हरनो हायाब्लालायनो आंनि बिनानाव अनजुखौ आं बेनो गथायनांगौ इसेबां जाथारदों बे साला रत्नाकर गुन्दाया नायगोन आं बेखौ हेलौ न'आव मानसि दङना गैयाब्रा सोर जाखो माबा नांगौमोन नामा आदालै नोंखौ एसे नांथारगौमोन माबा खौरां खबर दंमोन एसे रायलायनांगौमोनलै आदालै नोंनिफ्राय जोंनो रां नांगौ रां मानि थाखाय रां बेफोरबायदि बिग्राया मेरलासै आंनाव बारा गोरा खोथा दाबुं जों बेबायदिनो बिनानै जाग्रा आरो जुदि हराब्ला नोंसालाखौ मिथिबाय मोजाङै खोनासंनानै ला नङाब्ला मा जुदा सोब्रा नोंसोरलाय मा बुंनो सानदों नोंसोरलाय जों जुदाल' नङालै एकदम जों जुदासिनथारलै मानसिफ्रा साननैनि गेजेराव 2 लाख रां नङाब्ला नोंसालाया बलि जानांगोन मिथिबाय साला कुत्ताफ्रा आंनि न'आव फैनानै आंखौनो दमहोफैबावबाय नायगोन आङो नोंथां मासि जाम्बा नोंलाय ओरै फैदा ओरै फै बे न'आ सोर बानायनाय मालिकआ सोर मालिकआ मालिकआथ' बै मोनसेयावसो दङ नोंसिनि मालिकखौ जोंनो नांगौ लोगो हमहैनांगौ थौ माबा सार नोंजों माबा रायलायनो मानो सोर मा खबरमोन बे बिल्डिं कनस्ट्राक्सनखौथ' नोंनो मोनदों औ जोंनो रां नांगौ डनेसन 5 लाख रां एथ' बुरजा रांखौ आं बबेनिफ्राय मोनना हरनो आरो नोंसोरो बबे आफादनि जाखो जोङो रावबो आफादजों लोब्बा गैया जोङो बेखार सेंग्रा जोंनो रांल' नांगौ आरो माब्ला हरनो थिरां खिन्था दिनैनो मा रायलायदों मबाइल हट ओरै फै नोङो माब्ला हरनो मोजाङै खिथाखादो दे साननैसोनि उनाव खबर लाफिनदो जों फैफिनगोन गोसोआव ला फै
आइसि नोंथां आंनाव 5 लाख रां बिदों आं बे रांखौ होनो हानाय नङा आंहा लाइफआ थ्रेटेड अबस्थायाव दङ गतिके नोंथाङा बे साइडआव सिकिउरिटिखौ टाइट खालामनांगोन नङाबा आं बे साइडआव खामानिखौ मावनो हानाय नङा नङाबा आं कनस्ट्राक्सनखौ बन्द' खालामनांगौ बायद' जागोन नोंसिनि प्रब्लेमाबो एखे नामा औ नंगौ औ प्रब्लेमा जोंनाबो एखेयानो दाख्लैसो सानैसो गुन्दाफोर फैनानै जोंनि हटेलाव स्टिक होफैदों आरो बिसोर थाखा डिमान्ड खालामदों आरो टेबोल सेबोलबो एसे सौलायनानै थांदों सारा अननानै सिकिउरिटिखौ जोंनो टाइट होनांगौ आरो दा नङाब्ला जोंहा हटेल सालायनो बिराद जारला जागोन नंगौ सार जोंनावबो हटेलाव बिदिनो थाखा डिमान्ड खालामफैदों आरो बेखौनो कमप्लेन होनो थाखाय मालिकआ आंखौ सारनिसिम थिनहरनांदों आफ्टार अल आं सिकिउरिटिखौ टाइप खालामगासिनो दङ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा आरो बै गुन्दाफोरखौ हमनो थाखाय आंनि सिकिउरिटिफ्रा थाबैनो नाजागासिनो दं आइसि नोंथां होमबा थांलायनोसै नामा नोंथाङा सिकिउरिटिखौल' टाइट खालामदो अके जागोन दे दे बिदिब्ला जासिगोन जों थांलायनोसै हाब जायख्लं दिनै नों एसेबां दुखु थादोंब्रा नोंथांमोनहा आंनि थाखाय मोनसे खामानि मावनानै होनो हागोन ने मानो हाया जानो बुंल' ना बिब्दिब्ला बै आंनि मोजां मोननाय हिन्जावा बेखौ गाबोन नोंसोर जोंनि न'आव थांनानै आइ आफाखौ फुस्लायनानै नायहैनांगोन हा जागोन ना बेलाय लोगोफोर दंना बिब्दिब्ला नोंसोर गाबोननो थांदो जायख्लं जों दंना नों मानो एफा दुखु जानांगौ आंनि बिखायाव मोनसे बिस बायदि जानानै दङ बारा जिंगा दासिलै जायख्लं बिब्दिब्लालाय गाबोननो थांनानै नोंसोर आइ आफामोनखौ बुरखायनानै नायहैहैदो थां होद जागोनब्रा गाबोननो जों थांथारगोन थ' सिन्था खालामनो नाङा थ' फानबायबायनानैसो मोनजागोन नामाब्रा माखौ सिन्था खालामदोंब्रा नारखो गेन्द्राखौसो लांफैगोन सानदोंसै नामा बेलाय अनजालिया नारखो बुदांखौसो सिन्था खालामदों नामाब्रा खालामाखै माथो आंलाय होमबालाय माखौथो सिन्था खालामदों फालाय ना आंखौसो गोसोखांदों थांनाय बोसोरावनो नारखो आंखौ लांफैनो होनदोंमोन माथो देग्लायबो लांफैयासै नारखो नों दाबो नारखोखौनो बावनो हायाखै आं नारखोखौ बावखाबाय आं ओरैनोसो नोंजों रायलायदों दा बेखौनो आंखौसो गोसो सिङाव खेंखुर मोनहोबाय थादों क्लियार जाबाय फा आइडियाया राइट चेनेल जाम्बिलाइ
चेनेला क्लियार जाबाय दा आइ लाभ इउ नोंबो आंखौ खनसे आइ लाभ इउ होनदो ना आं लाजियो मा आइ लाभ इउ होनदो खेबसे आइ लाभ इउ होनाबा गोसोथोनाय बादि मोनालै होनदो I love you. माथो बेखौनो लाजिबाय आइयो दाबो बहाय दङ नोङो आयु नारखोआ दा हाब मा दहम दाहाम दानो बेबादि बावलाबायना बेरायलाय थां थां न' थादों ओइ आंदां दा गोबोरखि जाग्रा फिसाला सोरनि न' नुदों नों आं माबानानै माबाखादोंना माबाखानाय सिगां बेखौ माबानानै सोरनि न'आव फैनानै एथ' दुगा जादों बेलाय दै दासोमनांगोन नों मिथिबाय नै ओइ नारखो बुदां दिनैसो बम्बाइआ गुरब्ला खावब्ला नुजाफैदोंलै नोङो दिल्ली बम्बाइआव हिनजाव लाङै लाङै फाननानै जाहैग्रा नोङो दाख्लैबाथाय टिभियाव नुदों आं नोंखौ ट्रेन स्टेसनाव बोख्लायजानाय आरो दिनै नों जोंनि न'आव फैनानै बेबादि मा खालाय सानदों नोंलाय ओइ बुदभक गोबोरखि जाग्रा फिसाला आंखौ जानला मोनला खोथा दामो नोंहा बयलार गारियाव नुवा नोंलाय हा सब बांसिन सोमोना दै दासो मोनगोन आं दुनियानि मानसिया नोंखौ दाला होननानै बुंगासिनो दङ हिनजाव लाङै दिल्ली बम्बाइआव फाननानै जाहैग्रा आरो मा मिथिया नोंखौ नोंलाय नों मा नुदों नों मा हा पेपाराव नुदों मानसिफ्रा बुंसोगारदों दालाल होननानै नोंखौ मालाबा पेपार फरायफेरखो नोंलाय माला पेपार फरायफेरखो पेपारखौनो उल्थासो फरायनो नोङो अनासारखौ आखाद होगा गोबोरखि जाग्रा फिसाला जा गासै जागोन आं नोंखौ मिथिबाय बे हिनजावखौ माबा बाथ्रा देबाय था मिथिबाय ओइ मा खालामनो फैदों मोजाङै फैदों बेबायदि गरम गरम खोथा बुंफैनो हालै मोजाङै रायलाय आरो मोजाङै थां औ मोजाङै रायलायनांगौ आखल आखुखौनो मिथिजोबखागौ आं बिनिखौ मालानिफ्राय मिथिखो नोंलाय ओइ जिरायना थाथ' आं साहा फुदुंना लायग्रोनि बुजियाखै बे बुदभगा बुजियाखै बोरमा गुमग्रा फिसालाया गोबोरखि जाग्रा फिसालाया फाथो सिना थां माथां रानथं थं जोदलानानै सिफायजोबदों बिनि आथिंखौ बुदभगनि फिसालाखौ बे हेलमेटजोंनो बे हिनजावखौ लफायगोन आङो जिरायदो अनजालि जिराय मोजाङै रायलायनांगौ ना आङो नोंखौ खथ' मोजां मोनो जि खस्थ' खालामबोबाय एथ' गोसो थोबोबाय आंनि गोसोथोनाया एसेल' गोथौ नामा आं नोंखौ ओंखामखौ बादि मोजां मोनो सना अनजालि नों माने हठात माने गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोंलाय आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय आरो हाबो बायबाय आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों नों मानो ससेयावनो बिदि फोथाय खेबस मावनो नागिरो आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो आं नों सफैदों राखेबनो खोथा होफ्लांबायमोन फस्थायगोन नों जाम्बि फस्थायगोन बे मोजां नङा गोग्लैग्रुग्रा माबा बेमार दंनो बिस्रा बंस'आ मोजां नंखाया रानथं दंख' नुखाखै नोङो जोगासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस्रा बायजोबखायो दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो बुनानै थैला बिला खालामबोदां बेथ' रानथं थंसो ओरैबा खदालालाय सालाखौ बिथाखौ खदालनि होथारलां अनजालि जेखि जादोला आङो नोंखौ दिनै लांनो नागिरबाय नोङो आंजों माबा थुदोल' आङो मटर साइकेलबो लाबोखादों मटर साइकेलजों थांगोन माबा मलारल' हैदो ओइ खुथा सोरखौ लांनो सानदों सोरखौ मा खालाय सानदों बेबादि जोंनाव फैनानै बेबादि मा आखल लिरथो फैदों नोङो मा बुरबुक जादलाबायखो मा खदाल लादलाबायखो नोङो माबा जाखो नामासि नोङो हाल मावनानै जाग्राखाय एकदम खदालल' दाय माबा दाङो नामा नोंलाय माइ बायरावसो बाहायो बेखौ दुब्लियावसो बुदभग देगोनमोन नामा बेलाय बहा हाबाया बहा बाइक बाया बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो बाइक बायाखैब्ला बे मानो थाखो आंनावलाय
बे बाइक बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा बियो बुदबक सिखाव मानसिखासो दुगामारा बुंफैनो हादों गोबोरखि नोङो जाग्रा साला बेखौ बखावना लाबा नोंलाय ओइ आंखौ सिखाव दा बुंनो आं खावा हाजो जौ फैसा दं आंनाव थाब्रा फैसा दं आंनाव मा बुजिगौ नोंलाय बुदबक मा थांगोन नोङो गांलाब गांथाब हा दं आंनाव बायखाजोब्बाय होनबायना आङो लेक्सार मारिनानै दुगामारा जाफैदों नङा होमबा नोङो ओइ खदालजों खेला गैया बुदबक खुनु बिश्वास गैया रायलाय बिजों मानसिखौनो जाग्रा मानसिखौ नुबाय आं मानसिखौ मानसि जाग्रासो नोङो दानो बे जायगानिफ्राय ओंखारलाङाबा मुस्किलसो दङ नोङो दार मासदिनि बेवहाय टेम्पार दुगामारा लेक्सार होफैनो हादों बादि मोनदों बियो गावखौ मिथियै नुयै नुदों नोङो गावनि आखल आखुखौ मिथियै नुयै नुदों नोङो असभ्य बेबहार खालायग्रा मानसियानोसो देग्रोमो नामा बियो बुदबका मानसिखौनो जाग्रासो नामा रलाय खुनु बिश्वास गैया नोंजों खुनु संसद जायाखै मानसिया नै दाथ' नुखाबाय आं मोनामबावोसो नोङो लालायदों इस्रा लालायदों आं नांला जावख्लाबथारसै नामाब्रा साला सैमाखौ आदै आरो मादै मोनहा जोंखौ सिनायासै होनदां जों जायख्लंनि लोगो आंनि मुङा बिरदाव बिना रिंसार आंना हर्ष औ जिराय जायख्लङाथ' न'आव गैया टाउनावसो थांदों नामा जायख्लंखौ मानोबा नांगौमोन नाङा आदै मादैमोनजोंसो एसे गोनां बाथ्रा रायज्लायनो फैदोंमोन जों मा खोथा दंमोन बुंदो ना नोंथाङा बुंग्रोदोलै नोंनो बुंदोलै माबालै आदै नोंसोरथ' बोरायबाय बुरैबाय आरो नोंसिनाव रावबो मानसि गैला बेराफारसे दा नोंसोर फिसाया सासेल' दा बेनिखायनो बिहामजो लायनांगौ नङा होनब्ला नोंसिनि खोथाखौथ' बुजिबाय आङो जोंनोथ' बिहामजो नांथारसिगौमोन नाथाय लाग्रायाबा लागोन ना लाया लाग्रायाथ' लाथारलै आदै जों दं आरो जों गावनाव सोंखाबाय आच्छा नोंसोर दंब्ला जोंहाबोथ' मोजां हा बबेनि जाखो बिहामजो जागोनाब्ला माबालै आदै बै सुदेमपुरिनि बिफानि मुङा मामोनथाय नोंहामजो जागोन ना मनालिसानो मुंफ्राथ' मोजां नाथाय महर मोखांफोराबा माबायदि नुवा खोनाया आखल आखुजों लोगोसे नायनोबो मोजां गोग्गो देहानि जानांगोनहाय नङाबा जाथारनाय नङा बेनिखायनोथ' आदै मादै मोना नोंसोर नायग्रोदो जागोन दे आं साननैसोनि उनावनो नोमादैखौ लानानै आलासि जाथावथाव थांग्रोनोसै आं रावखौबो लांफाथ'ला उनाव समाजनि नियम मथे खालामसिगोन नाय गावदां साहा लाबोदोहाय आलासिनो दैयाबो लाबोफा दे लोंदो साहा गोजासो जाथारबाय जायलै मादै आगान होफैनाय जाबाय दे नोंसिनि न'आव मिथियाव खुलुमबाय दे नमस्ते ओरै जिरायहै जिरायदो नोंथां दे जागोन नोंथाङानो जिरायदो खुलुमबाय खुलुमबाय आलासिफ्रा बबेनि जाखोमोन सिनायनो हाजोबाखिसै जोङो क'क्राझार टाउननि वार्ड नाम्बार 2नि नोंथांजों जोबोद गोनां खोथा रायलायनो फैनाय जादोंमोन बाथ्राया मामोन नोंथां माबामोनलै नोंथांनि गथ'खौ आंनि गथ'आ माब्ला लोगो मोनखो आरो माब्ला बबे समाव मेगन खेबखो आं बेखौसो रायलायनो फैदोंमोन नोंथांजों आंनि गथ'खौ बिहामजो लांनो औ बेबायदिनो सानदोंमोन आं अ बाथ्राया बिदिसो जागोन नोंथां जागोन बिमा थां साहा फुदुंहैग्रो थां लोंलायनांनामोन होनदां लोङा माथो र' ज' लोंलायलायनोसै लोंजागोन दे बिमा
नै साहा लोंदो दे दे लोंलायदो नोंथां दे जागोन दे हाबि हाबि जागोन ना न'आव दङ सेफा दङ ए नुखालाङोबालाय मोजां जागौमोन र' आं लेंहरनि मनालिसाहाय ओइ मनालिसाहाय बेनो आंनि फिसा मनालिसाया बेनो नोंथां आंनि फिसा हिन्जावा एसे सनमान लादो आइ आच्छा नोंथाङा गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंगौमोन सोंजागोन नोंथां बे नोंथांनि गथ'आ लेंग्रिजि थाबायदों माबाफोर जादोंना बिदिनोखा मा होनो नोंथां उन्दै समाव पलिअ' दौनो रोङिनि थाखायनो बेबादि लेंग्रि जानानै थानांबाय आच्छा पलिअ' बेमारसो औ नोंथां पलिअ' बेमारसो